मोनथाम आयदाखौ लानानै खुंनो लानाय हाबाफारिनि सिगांनो अदालगुरिनि दांदुफुराव बादायलायनाय खुंदों। नंगौ, अदालगुरियाव जानो गोनां थुनलाइयारि, गेलेमुआरि आरो हारिमुआरि बादायलायनायनि सिगांनो हाबाफारि खुंदों। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि देग्लायबो अदालगुरि जिल्ला एबसुनि खुंगा 48थि बोसोरसालिया जथुमाजों लोब्बा लाखिनानै 10 आरो 11 जानुवारियाव जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि एबसुनि दांदुफुर गामियाव गेलेनाय, थुनलाइ आरो हारिमु आयदाखौ लानानै बादायलायनाय खुंदों। बुलुर, काबादि, माराथन खारनाय, खन्थाइ आवरायनाय, जायगायावनो खन्थाइ लिरनाय, हरखाब बिबुंथि, बाथ्रा दान्थेलायनाय आरो जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि देंखोमु 1, 2, 3 बादायलायनाया जायो। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों माखासे बादायनाय जे हाबाफारि लानाय जायो। दा बेजोंनो सिगां बोसोराव लाबोनाय बायदिनो देग्लाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमा। दा बे जथुमानि सिगां जोङो माखासे सिगांग्रो जोंनि जिल्ला एबसुआ सिगाङाव लाबोबाय थानाय जे बादायनाय हाबाफारि, बेखौ दिनै जोङो बे अदालगुरि दखरानि सिङाव थानाय दांदुफुर गामियावहाय दिनै बेखौ लानाय जादों। बे दांदुफुर गामियावहाय अदालगुरि दखरा एबसुनिबो 52थि बोसोरसालिया जथुमा बिथांमोना साननैनि हाबाफारि बेवहाय खुंनो लानाय जादों। दा मानोना अदालगुरि जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुमाया जोंहा रौता बे बड'लेण्ड फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोंनि हाबाफारिया फैगौ बे जानुवारि दाननिनो 22 अक्ट'आव सानसेनि हाबाफारिजों बियो खुंजागोन। दा मानोना जोंनि जिल्लायाव देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमाया बे सानब्रैनि हाबाफारिजों बे रौतानि बड'लेण्ड फोथाराव खुंजागोन। दा बे मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमा थानायनि थाखाय जोङो जिल्ला एबसुनि सिगां बोसोराव लाबोनाय बायदिनो, सिगांफोर समाव लाबोनाय बायदि देग्लाय जोङो माने एसे सिगांग्रो बादायनाय हाबाफारिखौ जोङो फोजोबनानै लाग्रोनो थाखाय बेवहाय जोङो लानाय जादों। आरो जोंहा नैबे मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुङाव जोङो बे बुलुर बादायलायनायखौ होबोगासिनो दङ। आरो बे जोंहा बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। दायो बे बादायनाया सोलिनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिनि बेखेवनाय हाबाफारियाबो जोंहा जालांबाय। दायो बादायनाय हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे दैख्रं खुंगुर देंखोमु 1, 2 जि बादायनाय, बेबो जोंहा बेलासिनि 2 बाजिनिफ्राय बे हाबाफारिया जोंहा जागायगोन। दा बेबायदिनो जोंनि बादायनाय हाबाफारिखौ जोङो बे दिनै आरो गाबोननि गेजेराव जों फोजोबनानै लाग्रोनो थाखाय बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों। दुलाराय बर'फोरा बरायनो थाखाय आरो मा थांखि दिनैसिम दङ? दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमाया जोंनि अदालगुरि जिल्लायावनो जिहेथु देग्लाय सानब्रैनि हाबाफारिजों बियो खुंजागोन रौता बड'लेण्ड फोथाराव। दा बेवहाय बे जथुमाखौ मोजाङै, आबुङै एबा साखाफारा जोङो बयनिबो मददथिनि गेजेरजों जोङो मोजाङै खुंनो थाखाय बेखौ साननाय जादों। आरो बेनि थाखाय बानजाय आफाद बेखौ दानाय जादों। आरो बे बानजाय आफादा दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। बेखौ बोरै जोङो आबुङै मोनसे जारिमिनारि बोसोरसालिया जथुमाखौ बोरै जोङो जाफुंसार होनो हायो मोजाङै, बेनि थाखाय बानजाय आफादा जोङो मोनसे बानजाय आफाद दाना होनाय जादों। आरो बे बानजाय आफादा दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। आरो जिल्ला एबसु हिसाबै जों आसा खालामदों बे मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमाखौ सानफ्रोमबोनि जि हाबाफारि, बेखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आइ आफा, रायजो राजा, मेलेमजिबि, सानसुमै आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय बा गुबुन गुबुन माहारियारि आफाद एबा गुबुन गुबुन दल संगठनाव थानाय एबा राजखान्थियारि दोलोआव थानाय एबा राजखान्थि दोलोआव थानाय गासैबो साफ्रोमबो जोंनि आइ आफा, रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे मिरु एबसुनि जि जारिमिनारि जि बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ रौता बड'लेण्ड फोथाराव, बेवहाय बयबो लोब लोब फैनानै, लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंखौ मददथि होफैयो, थुलुंगा होफैयो आरो बाहागो लाफैनो थाखाय जोङो जिल्ला एबसुनिफ्राय आसा खालामदों आरो
नोंथांनि बे रादाबनि गेजेरजों आं बयखौबो खावलायहरदों। दा बिटिआर जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बयबो मिन्थिगौ जिहेथु बे बिटिआर गोरोबथानि जि क्लजफोर माखासे इमप्लिमेन्टेसननि थाखाय जायफोर सिगनेटरि आफादफोर दङमोन बिथांमोना जयै दिल्लीयाव दिनै सावरायनो थाखाय साखाफारा जादों आरो जोङो आसा खालामदों आरो जिहेतु भारत सरकार आसाम सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंना होनो थाखाय दिनैसिमबो बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो जाय बिटिआर एकर्डनि सिगनेटरि आफादफोर एबसु एनडिएफबि इउपिपिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे बियो जेब्लाबो मावफुंजागोन जों बेखौ आसा खालामनो हायो। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।